थाखायनो जों नै थाम थिम खालामदों नागारकुटि बाप्टिस्ट चार्चनि जोंना थाम थिमाव दङ रेडि जाजोबखाबाय जोंना चार्चआ बेनि थाखायनो जों दा रेडि थाम थिम जानानै दंगासिनो गाबोननि प्रग्रामनि थाखाय दा मण्डलियारिफोरखौ मा दा मोनाफ्राव फैगोन दा खयथासोआव जागोन बिथांमोना गिर्जाया दा 8टानिफ्राय जोङो गिर्जाखौ सुरु खालामगोन दा जोंनि बिसासि लोगोफ्राबो दा 8टा जानाय लोगो लोगो गासैबो साफ्रोमबो ज'यैनो न'खरनि साफ्रोमबो जेसेबांनाखि दङ ओंखारबोनानै जोंनि नैबे गिर्जा न'खराव फैनानै गिर्जायाव बाहागो लाफैनांगौ आरो लाफैगोन ओमफ्राय नोंथाङा दा ओमफ्रायथ' जानाय लोंनायाथ' एसे मोजां जाखागोन जानाय लोंनायाथ' बिराद मोजाङै जोङो थाम थिम जादों जोंहा दाउ दिसि गोजा बांसिनानो आरो बेदर दं अमा बेनो आरो जानाया दे हामबायसै होमबालाय बेयाव इथाम गावगासिनो लोगोफोर नैबेबो गावनो थांनो नागिरदों दे गावलाय दे माबा सिथलायलायबाय थायो गावदो दे गावलाय फावल मोनसे थाब दे थाब गाव आं दागादेरलै हरिगार दे थाब गावदोलै Horigot.